फोरोंगिरिफोराथ' फरायसालियाव थानाय समावल'सो जों होनो हायो। मथा-मथि 5 निफ्राय 8 घन्टा जों मोनलायो। नाथाय सासे बिमा बिफाया 24 घन्टा न'आव मोनो। दा बेखायनो बिनि गिलिर बिबानखौ बिमा बिफाफ्राबो बांसिन लानांगोन। गावनि सायाव फोथायनाय थानांगोन, खस्थ' खालामनांगोन, नाजानांगन। बे मोनथामनि अनगायै सासे फरायसाया माब्लाबाबो जाफुंसार जानो हाया। गिबियावनो बलामगुरि UN एकाडेमि स्निथि बे बान्था राननाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ गोसो गोथारै लिंहरनानै आंखौ बिथांमोनजों लोगो मोननो हालायनायनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय। आं थारैनो नैबे UN एकाडेमियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखायनो गोजोननाय मोनदों जाय समाव बर' मिडियामा, बर' बिजोङा थैनोसै सममोन, थैहां जाबाय, लाखिदों होननानै आं गोग्गानानै बुंनो हायो। मानो होनबा गिबियावनो UN एकाडेमि बे प्राइभेट स्कुला खुलियामोनब्ला दिनैनि बर' बिजोङा दानि जि थासारि बेसिम सफैनाय नङामोन। बेखायनो नैबे बलामगुरिनि बे UN एकाडेमियाबो बे बर'फोरनि थाखाय मोनसे बिहोमा लाबोदों। आं बेखायनो बिथांमोननो जोबोद गोजोननायखौ बावदों। आरो आं खोनानो मोनदों बिथांमोननि जि मेट्रिकनि रिजाल्ट, बिथांमोना दिनै बोसोरबा जाबाय। बे बोसोरबानि रिजाल्टआ मोनफ्रोमबो बोसोरावनो जोबोद मोजां जादों होननानै खोनादों। आं बेखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं दिनै आंनि थौले मेलेमजों बेयाव थानाय फरायसुलिफोरनि बाथ्राफोरखौ बुंलायनो मोननानै गोजोननाय मोनदों। आं आसा खालामो बेयाव फरायनाय फरायसुलिफोरा सानसे नङा सानसे जोंनि समाजनि, रायजोनि, हादोरनि A ग्रेडनि, B ग्रेडनि मोजां रेंकनि साख्रि मावनो हाथों, साख्रि मोननो हाथों। साख्रि मोनाब्लाबो गावनि आथिङाव गसंनानै जानो हाथों। बेनो आंनि गोथौ नोजोर। आबहावा जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आथिखालाव सोलिबाय थानाय गोदान फोसावदिं राहा मबाइल, आरो मोनसेया जाहैबाय गोदान खारनाय बाहन बाइक। बेफोरनो बर'नि जिखिनि फरायसुलि बिथांमोनखौ जोङो बांसिन गोसोखौ गेलेमनाय नुनो मोनदों। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय ड्राग्स, जौ सेरेब जुवा, बेयाव बांसिन गोसो होनायखौ जों नुनो मोनदों। बेखायनो जाय समसिम जोंनि फरायसुलिफोरा जौ जुवा, ड्राग्स, मबाइल, गारि बेफोरनिफ्राय जों गोजानाव थाया, बे समसिम जोंनि फरायसुलिफोरनि इयुनखौ जोङो मोजां जागोन होननानै जों साननो हाया। दा बे बेलायाव जों गावनि बिमा बिफायाबो नोजोर होनांगोन। गावनि गथ'आ मा खालामदों, बहा बेरायदों, बेसेबां फरायदों, बेयाव नोजोर होनांगोन। आरो फोरोंगिरिफ्राबो गावनि फरायसालियाव थानाय समसिम गावनि फरायसुलाफोरखौ गोसो होनांगोन। बे फरायसुलानि बेगाव मा दङ, बे फरायसुलायाव लेट्रिनाव थांनानै मा खालामदों, लेट्रिनाव मा बेसाद, ना सिखरनि ना सिगारेटनि खान्दा दं नामा, जों बेफोरखौ नोजोर होनांगोन। अब्लासो जोंनि गेजेराव सासे गुन गोनां, सासे मोजां फरायसा जानो हागोन होनना आं फोथायनाय दं। गोबां बिगोमाफोरानो फोरोंगिरिनि सायाव सोनारनानै थायो, मा बुंगोन? बेथ' नंगौ, नाथाय फोरोंगिरिफोराथ' फरायसालियाव थानाय समावल'सो जों होनो हायो। मथा-मथि 5 निफ्राय 8 घन्टा जों मोनलायो। नाथाय सासे बिमा बिफाया 24 घन्टा न'आव मोनो। दा बेखायनो बिनि गिलिर बिबानखौ बिमा बिफाफ्राबो बांसिन लानांगोन। मानो होनबा जों फरायसालियाव थानाय समाव जों जिखिनि मावनांगौ, जों जिखिनि बुंनांगौ, जों जिखिनि गियान होनांगौ 100% जों होयो। दा उननि समखिनिखौ बिमा बिफाफ्रा नोजोर होनांगोन। अब्लासो